लोरबां गोसोआ दुखुआव गाबदों, सान हर जिंगासिदों। सुखुनि महरखौ नुवाखै आं, दुखुआव बिखा खामदों। सानबाय आं, रावबो गैया आं बादि दुखुथिया। नुयोब्ला मालायनि रंजा बाजा, गोसोआव गोजोन गैया। हाजासे नागिरबाय सुखुखौ आं, जेरावबो माथो नुनो मोना। जेसेबां सानदों मुलुगाव नुदों सुखु दुखुनि फावथिना। जेरावबो सोंबाय सुखुनि खौरां, रावबो नाथाय खोन्था रोङा। आंबो नुबाय बे संसाराव दुखुथिया आंल' नङा। जायखौ नुदों मिनि गोजोन, मानिबा जाल्ला बिहाबो दङ। जायखौ सोङो बिनो बुङो, आय' सुखु बहा थांदों। नङा नङा, नागिरनानै मोननाय सुखुआ जिराद नङा। सुखु दुखु लोगोसे थागोन, अरायबो जोबनो थाङा। गासिबो सानबाय मिथिनो मोनबाय, सुखु दुखु गोसोनि राव। हाया हाया सुखुआ फैनो, जेब्लाबो लोरबां गोसोआ। गोदो गोदाय गुदि फरायसालियाव बे खन्थाइखौ फरायनो मोन्दोंमोन। खन्थाइनि मुङा जादों सुखु आरो दुखु, आरो बेनि लिरगिरिया चरन नार्जारि। बेखौ जोङो गोदो गुदि फरायसालियाव फरायनो मोन्दों। दिनै बेखौ गोसोखांनानै बे खन्थाइखौ गांसे बिजाबाव मोननायलाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आवरायनाय जाबाय। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो।